निसिमबो गोथार रबिबारनि गाहाम अनसायनाय बावहरबाय आरो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै बिमाफोरनि सान मादार्स डे फोरा बुहुमनाङै दिनै पालन खालामदों, सिबिदों, मानिदों। दिनै बयनिसिमबो गासै बिमाफोरनिसिम आंनि गोसो गोथार गासै बिमाफोरनिसिम आंनि गोरबोनि अननाय खुलुमनाय बावहरदों। दिनैहाय आङो मादार्स डे प्रग्रामाव फंनैसो बिसोरफोरनि जानानै आङो बाथ्रा बुंनो थाखाय सानदों। दिनै मादार्स डे प्रग्रामखौ मानो मानिनाय जायो बयबो मिथिगौ, बे बाथ्राया गोदान नङा, बयबो बुजिगौ मानि थाखाय मानियो। दिनैहाय बेनि गेजेराव आङो आंनि रियेल लाइफआव आंनि बिमानि अनबोनाय, आंनि बिमानि खांबोजानाय आं गोसोखांदों। दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। जानांगौ नोंथांमोना बयबो गावबागाव बिमानि अननायखौ मिथिदों आरो मोनदांबोदों, जोंनि बिमाया माबायदि अनबोयो बेखौ मिथिदों। नाथाय बेनि गेजेराव आंनि जि जानाय जाथाय बे जोबोद दुखुनांथावसिन आङो सानो। दिनैहाय आंनि न'खरा गैयि न'खरनि जानायखाय आंनि बिमाया बेसेबां खस्थ'जों दिनै आंखौ खांबोदों, आंनि बिदाफोरखौ खांबोदों, आङो बेखौ दिनैहाय गोसोखांदों। गोसोखांनाय लोगोसे आंनि भिडिअनि गेजेरजों आं साबस्क्राइबार लोगोफोरनो आंनि न'खरनि जाथाय आरो आंनि रियेल लाइफआव जाबोनाय जाथायखौ शेयार खालामनो आङो सानदों। जेब्ला आङो उन्दैमोन अब्ला जोंनि न'खरा जोबोर गाहाय। दिनै जानाय लोंनायनि गोबां आंखालखौ आं नुदोंमोन। जेब्ला बेबायदि जाबोदों बा बेबायदि अबस्था सोलिनांगौ जाना फैदों, जोंनि बिमाया जोबोर खस्थ'जों दिनै हाजिरा मावनानै गोबां बेबायदिनो बोथिसे जाहोनो थाखाय, जोंखौहाय गोजोनग्लाय होनो थाखाय, जोंनो लोंहोनो थाखाय, जोंहा जाहोनो थाखाय जोबोर खस्थ' मालायफोरनि दरखं थांनानैहाय खामानि मावनो आरो लामा सामायाव खामानि मावनो गोनां जायोमोन। दिनै बेखौ आङो उन्दै बैसोआवनो आङो नुबोदोंमोन। आङो नुनानै आंनि गोसोआव सानदोंमोन दि आंखाला मानि थाखायहाय मानसिखौ बेबायदि खालामो। आं मिथियै समनिफ्राय दिनै दिनै आइया आंखौहाय गोबां खस्थ' खालामनानै जोनोम होबाय, गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों जोनोम होबाय। जोनोम होनायनि उनावहाय गोबां माबा जासि अननायजों खांबोबाय। दिनै माबा मोस्रोम जासि दाउ अननायजों दिनै खांबोबाय, फेदेरबोबाय। देरनानै जेब्ला जानो लोंनो रोंबाय अब्ला जोंनोहाय जाहोनो लोंनो थाखायहाय दिनैहाय जोंनि न'खरा गैयि जानायखाय दिनै जोंनि बिफाबो आरो बिमाबो गुबुनाव मुजिरा मावनानै जिउ खुङोखाय जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गुबुनाव थांनानैहाय गोबां बेबायदिनो बोथिसे जानो थाखाय, बोथिसे फिसानो जाहोनो थाखाय, बोथिसे जोंनो जाहोनो थाखायहाय मालायनाव सानसे खुथाब मावनांगौ जायोमोन। जानांगौ बै समनि मुजिरानि बेसेना जोबोद खममोन, आथिखालनि बायदि नङामोन जानांगौ। बे एसेल' मोननायजोंनो दिनैहाय एसेल' मोननाय रांफोरजोंनो दिनैहाय माखासे जानाय आदारफोरखौ बायनानै जोंखौहाय जाहोयोमोन। जेब्ला मालाबानि समाव अखाफोर हानानै खामानिफोर मोना, माबा मोनसे जुदि जायोब्ला, लोमजायोब्ला साजायोब्ला जोंनि बिमाया जोंखौ बिलिरनानै जोंखौ बामनानै फंसे बाथ्रा बुंनायमोन, हाबाब फिसा माला देरगारो, हाबाब फिसा माला देरगारो, गावबागाव आथिङाव माला गसंनो हायो। दिनै बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जों खोनायोमोन। दिनै आङो बिमाफोरनि बेफोरबायदि बुंनायखौ आंनि खर'आव आङो साननो हमोमोन, माला देरगारो। जेब्ला बेबायदि बुङो आङो बिमानि गोसोआव दोखो मोनसेल' बाथ्राखौ आङो सानबाय थायोमोन, आंखाला मा? बे प्रस्नआ दाबो आरो इयुनावबो आरो थैजासे आङो थागोन। नोंथांमोना गोबाङा मिथिगौ आंनि जिउ जारिमिननि आङो लाइफआव मा मावबोदों मा मावाखै नोंथांमोना बयबो जानांगौ मिथिगौ। दिनै आङो लाजिया, दिनै आङो गिया गासै गोसोनि खोथाखौ फोरमायनाखै, आङो जेबो साना। दिनै आङो आंखाला मा बेखौ मिथिजेननो रोंनायनिफ्राय आङो मालायफोरनि न'खराव हाजिरा मावनानै आङो स्कुल फरायबोदों। दिनै आङो माखासे दंफां नारनानै आरो माखासे बिजनेसफोर, जाय बिजनेसखौ नुयोब्ला नोंथांमोना खुगा हमथेयो, जाय बिजनेसखौ नुयोब्ला नोंसोरो सि लेथ्रा सानो, बेफोरबायदि बिजनेसफोरखौ दंफां नारनाय, थालिर रोगानाय, खान्थाल बायदि बिजनेस बा बन बायदि जाय खामानिया खम खरसावनो दिनै इनभेस्ट खालामनानै मावनो हायो, बेबायदि खामानिफोरखौ आङो मावबोनानै देरबोदों। दिनैहाय आङो आंखाला मा होननायजों लोगोसे आं बेखौ मावनायजों लोगोसे आङो एसे एनैब्लाबो गावनि बिमाखौ सिगांनि थासारिनिख्रुइ साबसिन थासारियाव, सिगां जि जायोमोन बेनिफ्राय साबसिन अबस्थायाव जाहोबोनो लोंहोबोनो आरो बिमानि गोसोनि साननायखौ साक्सेस खालामनो आं हादों आं सानो। दिनै आङो फारि फारियै गोसोखांदों आंनि बिमानि, जेब्ला आङो मावनो हाजासे, आंनि आथिङाव आं गसंनो हाजासेनि गोबां अननायजों खांबोदों। दिनै बोथिसे जाहोनो हायाब्ला
मालाबानि समावहाय माइरं खेन्दासेल' मोनबोयोब्ला दिनैहाय जोङो बिदा फंबाय साथाम साब्रै जानायखाय थोआ जानायखाय दिनैहाय मा खालामो दिनैहाय गावसोरो दिनैहाय बिमाया नोंसोरो जाग्रो आं उनाव जागोन दिनै फिसाफोरखौ गोजोन होयोमोन। अब्ला नायदो बिमाया फिसाफोरनि सायाव बेसे गिदिर अननाय दिनैहाय गाव जानांगौखौ दोनथ'नानै नोंसोरो जाग्रो आं उनाव जागोन बेबायदि रावफोरजोंहाय दिनैहाय जोंखौ जाहोग्रानै गाव दै गिलासेल' लोंनानैहाय उन्दुनाय बेफोरबायदि जाथाया दिनै आंनि लाइफआव जाबोनायखाय दिनै आं बे बिमाफोरनि सान मादार्स डे प्रग्रामनि गेजेरजोंहाय आङो बिमाखौ सनमान होयो आं बिमाखौ मान होयो दिनै बिमानि एफा गिदिर एसे गिदिर अननाय दिनै बे संसाराव बिमाया बयनिख्रुइ देरसिन दिनैहाय मादार्स डे प्रग्रामनि गेजेरजों आङो गोग्गानो सानाखै दिनै आं बिमाखौ मान होयो आं दिनै बिमाखौ सनमान होयो आं नोंथांमोननो खोन्थानो सानाखै आं बे बाथ्राखौल' बुंनो सानदोंदि जों गासैबो फिसाफोरा बिमाफोरनि अननायखौ मोननानैसो देरबोदों बिमानि गोरबोआवसो जोङो सृष्टि जादों आरो बिमानि गोरबोनिफ्रायसो जोङो बे अबस्थासिम नों जि रोंदों बे रोंनायसिम फैदों बेखायनो जोङो फिसाफ्रा गाव गावनि बिमाफोरखौ जेब्लायबो बयनिख्रुइ बिमाखौ बांसिन मान होनाय आरो बयनिख्रुइ बांसिन बिमाखौ सनमान होनाय आरो बिमानि बोसोनखौ लानाया जोबोद इम्परटेन्ट आं सानो सोरबा गथ'आ जुदि बिमानि एसे गिदिर अननायखौ जुदि बावगारबायब्ला बियो फिरि लाइफ जिउ जोबजासे बियो बिमानि सावनांगोन आं सानो मानोना जोङो सिन्था खालामो 9 months 9 days गोरबोआव लासे लानानै जोनोम होसे होनानै आरो बियो खाङो गावनि गोसो गोरबोजों अनो गावनि फिसाखौ दिनैहाय जोंबो बिमानि अननायखौ जों बयबो जेब्ला नोङो गुसु मेलेमजों साइलेन्ट जायगायाव निजोम जायगायाव जिरायनानै जेब्ला नोङो उन्दै चाइल्डहुड बै समखौ गोसोखांगोन अब्ला नोंबो मिथिगोन बिमानि अननायखौ बिमाया बेसेबां अनो मालाबानि समाव बिमाया जोंखौहाय फंसे फंनै रायो बुयो सोरनो सोरबाया गोसोआव गोबां दुखु थायो नाथाय आंनि थाखायब्ला फंसे फंनै बिमानि बुनाया जोंखौ बानजायनायसो दिनैहाय फंसे फंनै बुनानै जोंखौ बानजायबोआमोनब्ला हयथ' जोंनि लाइफआ मा जागौमोन आं गावखौ हमनो हाया बेखायनो सोरबाया जुदि फंसे फंनै बुजानायखौ गोसोआव दुखु मोनना थादोंब्ला नोंथाङा साननानै ला बियो नोंथांखौ मोजां आखु आरो मोजां गियान होनोसो बेखौ फोरोंदों बिखौ नोङो मोजां एडभाइससो होदों दिनै बेखौ दुखु मोननायनि गोनांथि गैया लोगोफोर दिनै मादार्स डे प्रग्रामनि गेजेरजों आंनि बिमाखौल' नङा अखल बुहुमनि गासै बिमाखौनो आङो मान होदों जाय बिमाफ्रा गावनि फिसाफोरखौ खांदों जाय बिमाफ्रा गावनि फिसाफोरखौ अनबोदों जाय बिमाफ्रा दिनै गावनि फिसाफोरखौ दिनै अननायजों खांबोदों गाव मोनजाखेलाबो फिसाफोरनो जाहोनानै जाय बिमाफ्रा अनसेयावसो खांबोदों बे बिमाफोरखौ आङो दिनै मान होदों आंनि गोसो इसिंनिफ्राय जों फिसाफोरनि गासै गोरोन्थि दाय मावनायफोरखौ आं दिनै गासै फिसाफोरनि जानानै दिनैहाय आङो निमाहा बिदों आयै जोंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा हो गासै बुहुमनि फिसाफोरनि जानानै आङो बुहुमनि बिमाफोरनि गेजेराव जाय बिमाफ्रा गावनि फिसाखौ जोनोम होदों बे बिमाफोरनियाव आं निमाहा बिदों आयै जोंखौ निमाहा हो समाव जों फिसाफ्रा नोंसिनि गोरोन्थि मावबाय नोंसिनि बोसोनफोरखौ जों मानिनो हाया जाबाय जों नोंनि बोसोनखौ जोङो सिमफैबाय आंखौ निमाहा हो जोंखौ निमाहा हो आरो जोङो फोरों मोजां गियान बे संसाराव गसंथानो बे संसाराव मोजां गियान लानानै गावनि हारिमु धोरोम आरो बिमा बिफा आरो गावजों गाव अनज्लायनो हानाय गियानजोंनो हो आयै दिनै आङो बे मादार्स डे प्रग्रामनि गेजेरजों आं बिमाखौ मान होनाय सानदों दिनै बिमाफोरनि अननाया बयनिख्रुइ रैसुमै गेदेर आरो गोथावसिन दिनै बे अननायखौ रावबो फिसाफ्रा सिमफायनो नाङा बे अननायखौ जेब्लायबो खानानै गोसोआव लानांगौ आं बेखौसो बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जादों गासैबो फिसाफ्रा गावनि बिमानि बे गिदिर अननायखौ गोसोआव लानानै बिमाखौ सिबिनो बिमाखौ मान होनो जेब्लायबो सोलोंनाया गोनां लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियासै मादार्स डे प्रग्रामनि गेजेरजों बिमाफोरनि अननायखौ बयबो मिथिखाजोब्बायब्लाबो गोसोखांफामहोबाय आरो गासैबो लाइमोनफ्रा बिमानि अननायखौ गोसोआव लानानै आरो जेब्लायबो बिमाखौ मान होनो गोसोआव लानानै संसाराव हान्थिलांनांगौ आङो सानो लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियासै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांखौ नेनानै थाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव